सिगांनि आन्दलनफ्राव गोबां मानसि थैबाय, न' बां सावजाबाय, गारि गुरा सावजाबाय। बिनि थाखायनो एबार बड'फा ब्रह्मनि उनाव बर' जातिया सासे दैदेनगिरि मोनदों, बे जाहैबाय प्रमद बर'। प्रमद बर'खौ सिनायोना सिनाया? सिनायो। अनोना अना? बे बुंनाय बायदि खामानि मावनो हागोन ना हाया? हागोन। लासैबा जानाय नङा, माथो सिरि उनथिंलाय? हा? हागोन ना? हागोन। हागोनबा सिरि थानो नाङा। आं लेक्सारखौ लेक्सार बायदि होआ, खोनाबायना? रायलायनायसो आंना। बेनिखायनो बे आन्दलनाव, सिगांनि आन्दलनाव मानसि थैदोंमोन, न' बां सावलायनाय जादोंमोन, स्कुल कलेजखौ सावना होजादोंमोन, दालां दङबा दालांखौ अर सावना होजादोंमोन, बर' मानसिफ्रा थास' दाननाय बायदि दानजादोंमोन। किन्तु नैबे प्रमद बर'नि आन्दलनाव मानसि सासे थैदोंना थैयाखै? थैयाखै। न' सावजादोंना थैयाखै? सावजायाखै। जों सोरजोंबा पुलिस बाहिनीजों लाठि चार्ज मोनदोंना? मोनाखै। जों एरेस्ट जादोंना? जायाखै। आइजोफोरा बे आन्दलननि नामाव रेप जादोंना? गुबुन मानसिफ्रा आइजोफोरखौ आक्रमण खालामदोंना? खालामाखै। बे जाहैबाय प्रमद बर'नि आन्दलन, कमप्लिटलि नन भाइलेन्ट आरो डेम'क्रेटिक आन्दलन। बेखायनो भारत सरकारा, आसाम सरकारा गिनानै दङ। जोंजों थानाय गुबुन गुबुन सम्प्रदायनि मानसिफ्रा बे आन्दलनखौ गिनानै दङ। दा बेनिखायनो जों देरहागोन। दा बेनिखायनो जोङो प्रमद बर' खावलायनाय बायदि दिनै प्रमद बर'आ नोंथांमोननो नुजाफैनो हायोबा मोजांमोन। बिथाङा गोबां बेस्थ'तानि गेजेरजों नोंथांमोननो नुजाफैनो हायाखै। जों दिनै प्रमद बर' जानानै नोंथांमोनखौ खावलायनो फैदों। प्रमद बर'नि जे नेतृत्व, बेखौ जोङो थाखा फैसा हरनानै, नोंथांमोना प्रमद बर'नो थाखा फैसा हरनानै बिथांखौ सहाय खालामनाङा। मोनसेल' खामानि मावनांगौ, जे भुटान थरसे थेबनानै प्रमद बर' बुंनाय बायदि जों भट गांसे होनांगौ। नोंथाङा जुदि प्रमद बर' बुंनाय बायदि भट होयोबा जोंनि गाज्रि मानसिफ्रा जेनगोन ना जेना? जेनगोन। मोजां मानसिया देरहागोन ना देरहाया? देरहागोन। बेखौनो खालामनानै जुदि प्रमद बर'आ जेननो गोनां जायोबा बे दुर्बल जागोन ना जाया? जागोन ना जाया? खामानि मावनो बागोन ना बाया? बागोन। दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना जेबो दाख्लामा। फैबाय थानाय 18 तारिखआव, अर्थात बिस्थिबार खालि नोंथांमोना जोङो क'क्राझाराव थांनानै भट हैनो हाला। मंगलदैनि थाखाय नोंथांमोननि बुथ सेन्टाराव मोजाङै थांनानै ट्रेक्टरखौ मोजाङै नाय। खाथियाव मोनसे मेसिन थागोन, भिभिपेट मेसिन, आरो बे मेसिनाव नोंथाङा जि भटखौ होदों, भटनि बिनि सावगारिया बे मेसिनाव नुजागोन। होमबानो सानदों नोंथाङा भट होनाया मोजां जाबाय। थिगानो दङ। बेखौ नायनानै फै रायजोफोर। आरो बेखौनो खालामनो थाखाय नोंथांमोनखौ आं खावलायबाय, बयबो दोलै नोगोरै रावबो भट होयालासिनो थांनाङा, गांसेबो भट लस खालामनाङा। ओइदिनखालि नांगौबा सानसे खामानि मावालासिनो था, थेवब्लाबो जों भटखौ हैनांगोन। बेनिखायनो नोंथांमोना दोलै नोगोरै थांनानै नोंथांमोननि भट सेन्टाराव थांनानै आलो गोजोन, जेबो गिथोनो नाङा। आइजोफ्रा बिराद गियो भट सेन्टाराव थांबा, गिनो नाङा। जायफोर बेयाव पुलिस थागोन, मिलिटारि थागोन, अफिसारफोर थागोन, बिथांमोना जोंखौ सहाय खालामनोसो थायो। बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो मोजां माबायनो, खुनु गियालासिनो, मोदोम मावालासिनो थोर मावलायलायो सोरबा सोरबा जोंना। बबेबा थुनाङो, बबेबा दुम थुना फैलायलायो। बेफोर गोरोन्थिखौ जाहाथे खालामा। बेखायनो खालामालासिनो नोंथांमोना मोजां भाबै भट होगोन। होनानै प्रदीप कुमार दैमारिखौ गोबां भटआव देरहाहोनानै दिल्लीयाव फाथायहरनि। इउजि ब्रह्मनि देरहानाया खाथां जाखाबाय। आरो जोंबो मंगलदै लकसभा समस्थियाव प्रदीप दैमारिखौ देरहाहोयोब्ला कुनु बेला जाफेरै जारिमिना जोंनियाव जागोन। आरो बेखौनो खालामनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय।